खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। दिनै 28 आरो 29 जुनाव क'क्राझाराव खुद्रि सारनानै सोमावसारनाय हाबाफारि लादों एबसुआ। रबीन्द्र संगीतआव रायजोआव साबसिन मोसागिरि महरै फारिलाइयाव सायख'जादों बरपेटा रडनि दिग्बि शर्माया। बरपेटा रडआव लाभ जेहाद। मणिपुराव रैखाथि हानजाया गोबां हाथियार बोखांनो हादों। नीट पेपार लिक जानायनि केसआव बिहारनि सानै सुबुंखौ सिबिआइआ हमबाय। इस्लाम धोरोमनि सासे लाइमोना हिन्दुनि उफ्रा मुं लानानै उन्दै बैसोनि सिख्लासाजों देहायारि सोमोन्दो। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय 3 मे 2024 आरो 5 मे 2024 अक्ट'नि मोनाबिलियाव गवालपारा जिल्लानि दुधनैआव जानाय गिख्रंथाव गोब्राब आरो मुगैथावना जाथायनि फिनजाथाय होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार नोगोरनि चिल्ड्रेन पार्कआव साननैनि हाबाफारिजों दिनै 28-29 जुन 2024 खालाराव खुद्रि सारनानै सोमावसारनाय हाबाफारि लादों। थांनाय 3 मे 2024 अक्ट'नि मोनाबिलियाव सानै उन्दै बैसोनि हिनजावसा गथ'फोरा दुधनै कलेजाव जानाय रंजालि बैसागु फोरबोआव बाहागो लानानै बालपारा गामियाव गावसोरनि न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो साथाम दुथांजों इनायै जिनाहारि खालामजादोंमोन। बेनि उनाव थांनाय 5 मे 2024 अक्ट'आव हिरिनमय खाख्लारि गामिनि सुबुं आरो गामि रैखाथि हानजानि सोद्रोमाफोरा जाथायनि सोमोन्दै खौरां लानो थांनायावनो जिनाहारि खालामग्रा गुबै दायनिगिरि धनालि तालुकदारनि गावनि न' थांगाबारि गामियाव जिनाहारि खालामग्रा गुबै दायनिगिरि आरो बिनि नखरनि सोद्रोमा आरो माखासे दुथां सुबुंफोरा हिरिनमय खाख्लारि आरो गामि रैखाथि हानजानि सोद्रोमाफोरखौ गोबौ हाथियारजों गिलु बालुयै गाग्लोबो। दुखुनांथावै गोबां गोब्राब जोखोमजों मोगा-मोगि जानांनाय हिरिनमय खाख्लारिया फाहामथाय लाबाय थानायावनो गुवाहाटीनि जिएनआरसिआव 16 मे 2024 अक्ट'आव जिउ गोमाजादोंमोन। बे गिख्रंथाव जाथायखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा भुगिनांनाय सुबुंफोर आरो नखरफोरनि जानानै आयेननि राहाजों थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय खुद्रि सारनाय सोमावसारनायनि दाबिफोरखौ लानानै खुद्रि सारनो लादों। दिनै क'क्राझार चिल्ड्रेन पार्कआव 28 जुन 2024 अक्ट'आव जानाय खुद्रि सारनाय सोमावसारनाय हाबाफारिया फुंबिलि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम जागोन आरो बे हाबाफारिया 29 जुन 2024 अक्ट'सिम सोलिबाय थागोन। बे हाबाफारियाव एबसुनि सोद्रोमाफोरा बाहागो लानायजों लोगोसेनो सांग्रां नोगोरारिफ्राबो बे गोजोन खुद्रि सारनाय सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लागोन आरो थार बिजिरनाय आरो गोजोननि थाखाय दाबि दैखांगोन होननानै एबसुआ मिथिसार बिलाइ फोसावदों। आसाम रावारि माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्डनि बानजायनायाव खुंजानाय रायजोआरि थाखोनि बादायलायनायाव जाफुंसारो बरपेटा रडनि खुदिया महरगिरि दिग्बि शर्माया। आसाम सरकारनि रावारि माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्डनि बानजायनायाव रबीन्द्र जयन्ती फालिथायाव खुंजानाय मोसानाय बादायलायनायनि ख खोन्दोआव रायजोनि मोन 19 जिल्लानि बादायगिरिफोरजों बादायलायनानै देरहासारदों जाखांफुनाय खुदिया महरगिरि दिग्बि शर्माया। नैथि मासियाव जायगा आवग्रिनो हादों बरपेटा रडनि मिलन नगरनि थागिबि प्रद्युत शर्माया आरो हाइमति शर्मानि फिसाजो आरो मानास भेलिनि फरायसा दिग्बि शर्मानि जाफुंसारनायाव बरपेटा रडआव रंजानायनि दोहौ। गुबुन गुबुन थाखोनिफ्राय दिग्बि शर्माखौ बरायदों आरो गाहाम हामलायथि बावदों। गुबुन गुबुन समाव लाभ जेहाद आरो गोबां हाबाखौ लानानै गोख्रों जानायखौ नुनो मोन्दोंमोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ। फेसबुकआव नंखाय सिनायथि होनायफोरखौ जोबथा सांग्रांथि होदोंमोन गिबि मन्थ्रिया। बेबायदि समावनो बरपेटा रडआव लाभ जेहादनि मोनसे जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। सासे हिन्दु सिख्लाखौ साहिदुल इस्लाम मुंनि सेंग्राया राणा साहा मुंजों सिनायथि होनानै गोसो थोनायनि खैसाराव खोख्लैदोंमोन बरपेटा रडनि सिख्लाखौ। बरपेटा रड बरजों दोलोनि सोद्रोमाया बरपेटा रड गथ'सा पार्कनिफ्राय हमनानै बरपेटा रड थानायाव गथायनानै होयो। भुगिनांनाय नखरनि बिब'नि अजदनि सायाव बिथा खालामनानै बरपेटा रड पुलिसआ सेंग्राखौ हमो।
हमजानाय सेंग्राया बाक्सा जिल्लानि आइखारि बिल फोथारनि गुलाम मुक्ताफानि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि साहिदुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों। मणिपुर सानजा इम्फल जिल्ला आरो बिष्णुपुराव सिग्रोमनानै रैखाथि हान्जाया गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद बोखांनो हादों। पुलिस आरो पेरामिलिटारिफ्रा जथायै सिग्रोमनानै गंबा 303 राइफल्स, गंसे 9mm कार्बाइन मेसिन, गंसे पिस्टल, मोनसे स्मक बम, मोन2 आईडी, मोन 11 हेन्ड ग्रेनेड, मोन3 डेटनेटर, गुलि बारुद आरो गंसे लकेल मेड गानबो बोखांनो हादों होननानै शिलंआव फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुरनि आयेनारि थासारिया जोबोद गुबुंले आरो हारियारि दाङाबाजिया थांनाय बोसोरसेनिफ्रायनो सोलिगासिनो दङ। बावैसो सान सिगाङाव नीट आनजादनि पेपार लिक खालामनाय बिहारनि सानै दायनिगिरिखौ सीबीआईआ एरेस्ट खालामबाय। हमजानाय सानै दायनिगिरिखौ फारियै मनीष प्रकाश आरो आशुतोष होननानै सिनायथि होदों। नीट पेपार लिक खालामनाय दायनिगिरिखौ सीबीआईआ हमनाया बिसोर सानैयानो गिबिसिन सुबुं। अदेबानि बे केसाव लोब्बा थानाय गोबाङानो हमजाबावनो हागौ होननानै मिथिहोदों। आथिखालाव बिसोर सानैखौबो सीबीआईनि बिजिरसालियाव दैथायहरबाय आरो उननि समाव नायबिजिरनाया सोलिबाय थागोन होननानै फोरमायदों। बाक्सायाव सासे इस्लाम धोरोमारि 20 बोसोर बैसोनि सासे लाइमोना गावनि मुंखौ फेसबुक, इन्स्टाग्रामाव राहुल साहा मुं लानानै सासे उन्दै बैसोनि सिख्लासानि सिगाङाव गावनि मुंखौ राहुल साहा होननानै सिनायथि होयो आरो मोजां मोननायनि जेयाव फोनाङो। बेबायदि मोजां मोनज्लायनायनि असिलायै सनिबारनि मोनायाव आब्दुल रहमान उफ्रा मुं राहुल साहाया उन्दै हिन्जावसाखौ रावबो गैयै जायगायाव स्रोदै लोगो हमनानै देहायारि सोमोन्दो लाखियो। देहायारि सोमोन्दो लाखिनाय जाथायखौ गामिनि रायजो राजाफ्रा मोनथिनानै जायगायावनो आब्दुल रहमानखौ हिन्जावसाजों लोगोसे हमनो हायो। रायजो राजाजों हमजानाय समाव आब्दुल रहमाना गावखौनो राहुल दास बुंनानै सिनायथि होदोंमोनब्लाबो इयुनाव रायजो राजानि गोख्रों सोंथियाव गावनि थार मुंखौ आब्दुल रहमान बुंनानै लानायजों लोगोसेनो गावनि गामिनि मुंखौ हेडेटपुर होननानै खिन्थायो। इयुनाव जाथायजों लोब्बा थानाय आब्दुल रहमानखौ हमनानै थानायाव गथायदों। हिन्जावसानि नखरनिया एफआईआर होनायाव बरबरी थानानि पुलिसा केस नम्बर 15/24 नि जोहै केसखौ रेजिस्टार खालामनानै पक्स' आइननि जोहै जोबथेसालियाव चार्जसिटजों लोगोसे दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।